खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय दायो नोंथांमोननि सेराव फैलायबाय माने मैया माने आङो राङापारानिफ्राय खैराबारि माने न'सिम गावनि न'सिम सफैबाय मैया माने एसे मेंनायजों मानायजों माने बिदिनो थेवबो हानायमानिखौ भिडिअ खालामबाय हायिखौथ' खालामनो हायासै माने होनबा लामा गोलाव माने ड्राइभिं आंनो खालामनांबाय नालाय आरो सालायनो रोंग्राबो गैखाया लोगोआव माने उफाय गैया बिदिनो मोनफैबाय आरो मैया माने 7टासो जाफैबाय लोगोफोर माने नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय आरो नोंथांमोना मैया आं मा खालामखो मा मावखो बोरै मा सफैखो फैखो बेखौ नोंथांमोना नायलांबाय थागोन होननानै आसा खालामो आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयारबो खालामफानानै हो बिदिब्ला बारा गोबाव खालामाजासे दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर चावमिन आरोना बेयो बेखौ सासे संबाय दा चावमिनखौ जानोसै माने मैया लाबोदोंमोन नालाय दा बेखौनो न'आवनो बानायबाय जानोसै आरोना ओमफ्राय नै गाइखेर नायलांबाय थादो बिदिब्ला चावमिन नोंलाय सबनियानो दोनफैनो हागोन ना हा सबनिया दोनफैगोन नालाय टाउनसिम बेलाय जोंहानि लामायालाय फाखा गारि हुगारग्राया गारिखौ जा साफा खालामबाय थाखायो बिहावनि गारि नालाय रायजासो जानो गिसियोना नोङो ना बिहावा रायगोन आंना बिहामजोआ गारिखौ नों लेथ्रा खालामना होबाय होननानै रायबा मिथिया नङो बिथिंनिखौ हुगारखाबाय आङो बैथिंनिखौ आंनि हुगारनायखौ फसायथारा आरो इयो जा नोंना सा साज्रांखा हुगारनायानो जाखाथारा थाव फोननानै हुगारलाय होमबा गारिया बिराद दुखु मोनदों दा नै लोगोफोर थांनो ओंखारबाय आरोना दिनैहाय माने दा सप्तासेयानो जानोसैमोन दा बिनिफ्राय दाखालि बेंकनि खामानि जायैया दा आरो टाउनाव लासै दा थांनानै बेंकआव हाबहैलायनांगोन दा मथा मथि 10:30 बारबायानो टाइमा दा थाब होनानै थाब ओंखारलांनो हाबा मोजां जागौमोन दा माने आरो मोननैसो बुस्थु लाबोनांगौ दङ मोनफैयाखैनो सासेयाबो ओंखारबाय थादों नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आङो नोंथांमोना स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम ना मा बुङो ओंखारबाय सासे ओंखारबाय खैथायाव मोनहैनांगौ जाखो थाब ओंखारदो दे थाब ओंखारदो मा होनना बुङो बिमाय एबा बिबै बिदि दं बोरै लोगो मोनहैयोलाय लोगोफोरासो खालामना होनाया दं लोगोफोरखौसो नागिरबाय टंला मोनफैबाय लोगोफोर टंला दासो नै खैथा जाखो 4:30 जाबाय आरोना दासो टंला कलेज मोनबाय लोगोफोर टंला सफैबाय नालाय दा टंलायाव माने हटेलाव हाबहैनोसै आरोना मा मोनो मा मोना मिथिला दा नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन आङो मा मोनो मा मोना नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दा ओंखारनोसै आरोना फैबाय आरोना दा न'आव दानि माने टंलायाव ओंखाम एसे जाबाय बेनिफ्राय जानानै दा नै न'आव सफैबाय आरोना दासो सफैखादों जास्ट मिथिं नैबायदि आरो एसे गिदिंबाय एसे साफा ओरै
जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर माने नोंथांमोननि सेराव मोनसे आरो सारप्राइज बाव माने सासेया माने बेग अर्डार खालामदोंमोन नालाय बेग अर्डार खालामदोंब्ला माने मोनफैना थाबाय आरोना दाखालि माने लाखिनानै दोननो होबाय दा नोंथांमोननो माने एसे दिन्थिनानै होनोसै मा बेग बिहरदों बियो बिनि आखाइजोंनो बरनथोंसै माने नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दै माबायदि मा बुङो नोंथांमोना खोनासंबाय थाबानो जाबाय माने मा बुस्थु अनलाइन खालामहरदों नोंथांमोना दा बे माने मा बेखौ बोखारफैगोन गावनो माने आनपेकिं खालामफैगोन बेखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नायलाय नै लोगोफोर मा बुस्थु बियो हा मालाय बेग अनलाइन खालामहरबाय मालाय सफैबाय दे खेवदो नायनोसै मानोबा हरबाय थाखादोलै फनखौ इसोराबो उखुमखौ लामायावबो खेब्रा जेथिंबाबो खेब्रा मालाय समाय खारा सयाव नाय सेनफोरखौ खुलिनानै नायलाय खुसियानो लागौ आइ खुसि जाखाथारदों मानसि बासै आं लासै लासै खालाम बारा बुङा मानो हरबाय थादों आं ओइ उनथिंनिखौ नायलाय ओइ उनथिंनि सेनखौ नायबाय आं दासो निखो नायदोब्रा मालाय बेग बानानैसो फन हमहैथारो जोदखा न'आव थांदोंमोन नै दासो मोनफैदों लोगोफोर फुङावनो माने सिखारनानै मा होनना बुंगोन बेखौ बानलुआव माने एसे हासार होनानै होबाय माने आरो बानलु गोदान बानलु फुलि लाबोदोंमोन बेखौ एसे बेखौ जगायनानै होबाय आरो माने गायना होबाय आरो ना बानलु माने न'आव थाब्ला मोजां जायो एसे माने दा आरो हासार एसे सारबावनांगोन मानो होनबा एसे बिलाइया माने बानलुनि बिलाइया एसे माबा एम्फौ अरलांनाय बायदि जादों ओमफ्राय मैया माने लसो माने राङापारानिफ्राय न'सिम सफैबाय नालाय सफैब्ला माने मेंनायजों माने बांद्राय आं गोलाव खालामनो हायासै बा नोंथांमोनजों माने शेयार खालामनो हायासै बिनिफ्राय आं सानबाय नेक्स्ट मर्निंआव माबा खालामगोन होननानै नोंथांमोनजों खोन्थागोन बा सावरायलायगोन बोरै बोरै सफैखो नङा होमब्ला जियानो जा नोंथांमोना खोनासंलांबाय थादो आरो लोगोसे नायलांबायबो थादो माने मैया अमा लाबोदोंमोन आरोना अमा मानै फिसा लाना फैदोंमोन माने सासेनि गेन्द्रिनि फिसिनाय माने बिमायाथ' थैबाय नालाय दा फिसाफोरखौ माने न'आव माब्रै गाहाम माने फिसिनो हायाखै बिनिखायनो मानै लानानै फैबाय गारियाव मैया बिनिफ्राय गारियाव माने अमा खि मोनामजोबो आरो फाग्लासो अमानि बासनायाव अमाया बेयावनो माने बस्थायाव सोना लाबोदोंमोन नालाय बे हासुनाय खिनायफोरा सब मोनामजोबदों आरोना बिनिफ्राय मैया आङो माने बिराद सिन ओंखारनायनि नैबे जिथु नै गारिनि बे उनाव थानाय माबाखौ बेखौ माने सुनानै होबाय आरोना थेवबो खारबावाखैसो नोंथांमोना दिन्थिनानैसो होनि र' उनथिंनिफ्राय खौ सुबाय मैया माने अमा थिखांना लाबोनाय नालाय बेनिफ्राय नै बेखौ सुनानै होबाय आरोना गारिनि बेक साइडआव थानाया उननि नै दा फुरा बस्थानि आबाया नांजोबना दङ माने खारनो नागिरा आरो गारियाथ' मोनामजोबनानै दङ दा बेखौ सेनखौ माने दरजाखौ खुलिना होनोसै र' माथो फुङावनो गोबांथार माबा खामानि मावसोनाय बायदिसो मोनलाय लांबायलै गावखौनो नै दरजाफोरखौ एसे खुलिना होनोसै गारनि आरोना जि मोनामदों अमा खि मोनामखादों माने र' नोंसोरखौ फोजोबना होजोबखानि
मोना जुबदो माने नै थुलाया खुलिजोबना लोगोफोर माने दिनैनि भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामनो सानला मानो होनबा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय दा माने नोंथांमोना आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै आसा खालामबाय लोगोसे आंखौ अरायबो माने सिगां फारसे दावखोलांबाय थानायाव माने अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरो नेक्स्ट भिडिअआव माने थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर बिदिब्ला बाय बाय सि इउ लोगोफोर